बड'फा नि मुङै जे Upendranath Brahma soldier of humanity award 21थि जि सुबुंथिनि फायखि बान्था बेखौ देग्लाय नेपालनि थागिबि माइति नेपालनि फाउन्डार आरो बिथाङा हिउमेन ट्राफिकिं जि माने भिक्टिम दङ बिथांमोनखौ रेस्किउ खालामनाय, प्रटेकसन खालामनाय, ट्रेनिं इडुकेसन होनाय बे बिथिङाव मैखोमै खामानि मावनाय इन्डिया, बांलादेश आरो श्रीलंका जेराव जेराव नेपालनिफ्राय जोंनि हिन्जावसाफोरखौ बा उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ लांनानै बिथांमोनखौ ब्रथेलाव बा प्रस्टिटिउसनाव इनभल्भ खालामनाय जायो इलिगेलि, बेखौ रेस्किउ खालामनायनि जाय महान माने दावहारु होनना बुंनांगोन, सासे रियेल हिर' आरो बिथाङा माइति नेपाल बेखौ गायसननायनि गेजेरजों रेस्किउ अपारेसननि गेजेरजों हाजार हाजार हिन्जावसाफोरनि जिउखौ रैखा खालामनो हादों। आरो बेबायदि महान सासे आइजो मेडाम दिदि अनुराधा कइरालाखौ दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिया दिनै बिथांखौ जोङो मान बावदों आरो जों थारैनो गोग्गानाय मोनदों जे सासे रियेल हिर' बिथांखौ जोङो दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे 21थि माने बान्थाखौ बावनो मोननानै। आरो बे बाथ्राखौबो आङो स्पस्त बुंगोन, बे गिबि खेबनि थाखाय सासे इन्टारनेसनेल लेभेलनि सुबुंखौ जोङो बान्था बावदों। खारन जोंनि जिखिनि एवार्ड दिफोर दङ बे बर' हारिनि गेजेराव आसामनि इन्डियानि गुबुन गुबुन रिन'न पार्सनेलिटिसफोरखौ जों मान बावबोदोंमोन, खिन्थु गिबि खेबनि थाखाय उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ दिनै इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो मान बावनो हादों, बे जोंनि गौरबनि बाथ्रा। बिथाङा जि हाबाफारिजों मावदों जे जोंनि जायगायावबो गोबां हिउमेन ट्राफिकिं जायो, गोबां मानसि लांखारनाय जायो आरो बिथांमोनखौ गाज्रि भाबै गाज्रि जायगायाव सोरखौबा फाननाय जायो, सोरखौबा माने माने बायदिसिना प्रलबन होनानै माने साख्रि मोनगोन, रां बुरजा मोनगोन बायदिसिना प्रलबन होनानै जोंनि बेकवार्ड ओनसोलाव बा इलिट्रेट जिखिनि मानसिफोर दङ बा रांखान्थिनि आंखालनि थाखाय बिथांमोनखौ प्रलबन होनानै लांनाय जायो। आरो जायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 20-30 बोसोराव रेस्किउ खालामनाय, बिथांमोनखौ उद्धार खालामनाय बे खामानिखौ जों मावबोदों। दा बेखायनो बिथांनि जिखिनि एक्सपिरियेन्स, बे एक्सपिरियेन्सखौ लानानै जों खामानि मावगोन। आरो बिथाङा जोंनियाव फैनो होननानै जोंनो खोथा होदों आरो बिथाङा जोंखौ काठमान्डुआव नेपालाव हांख्रायदों जे जों माबायदि खामानि मावदों, माबायदि शेल्टार हम बानायदों बा इडुकेसन होदों, ट्रेनिं होदों, स्किल होदों आरो बिथांमोननो माने पुनर्जिबन माने गोदान जिउ मोनसे दानानै होफिनदों, बिनि सायाव जोङो नायगिदिंहैगोन। आरो इयुनाव बिथाङा ट्राफिकिंनि इसुखौ लानानै हाबा मावनायाव गोख्रों मदद होलांगोन होननानै जोंनो खोथा होदों। गोजोन्थों।